खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 एप्रिल रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरजोंबा सुथुर जानानै दंब्ला गोरोबलायफिननो हागोन, मोजां सान। वृष राशि, सोरनिबा मोजां हाबा मावना बोर मोननो हागौ, जै जागोन। मिथुन राशि, रांखावरिनि जेंना नुजानो हागौ, गोबां जारलायाव गोग्लैगोन। कर्कट राशि, गोबां खामानि मावनायनि उनाव देहाया मेंनाय मोनगोन, देहाखौ खस्थ' मोनगोन। सिंह राशि, माबाफोर आनजाद होनाय दंब्ला उथ्रिसार जानो हागोन, मोजां सान। कन्या राशि, नोंथांनि देहायाव हरखाबै जेंना नुजानो हागौ, जानाय लोंनायखौ सांग्राङै जानांगोन। तुला राशि, सोलोंथाइनि फारसे जौगानाय फैगोन, सोलोंथाइ बिथिङाव मोजां सान। वृश्चिक राशि, नोंथांनि बिबाना मानिबा जाहोननि थाखाय गाहाय फारसे फैनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। धनु राशि, गावनि मावनांगौ हाबाखौ मावना लानो हागोन, गोसोखौ शान्ति मोनगोन। मकर राशि, नोंथाङा बहाबा थाङोब्ला गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ खुसि मोनगोन। कुम्भ राशि, माबा जाहोननि थाखाय सोरजोंबा नांलायलायनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। आरो मीन राशि, नोंथाङा हाखु दाखु हाबा मावोब्ला माबा मुवा खहा जानो हागौ, सांग्राङै हाबा मावनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।